सोरोबा हेलौ सोरो हेलौ माबा आंनो हमबिकि माबा आं दहायो नोंखौ एसेबां फन खालामबाय दंमोन नों मानो रिसिभ खालामाखै दे बेनिखायनो गुबुननि नाम्बारजों फन हरबाय आङो नोङो आंखौ गाज्रि मोनो ना मायो साइस गैयैखाय आं बेस्थ' थाबाय थायोलै मानसिया ओमफ्राय आंजों रायज्लायनो नोङो मोजां मोना ना मायो नाथाय आं नोंजों रायज्लायना जोबोद मोजां मोनो माबा दे ना आङो माबा बेलेगावसो थांनो नागिरदों र' दोनथ' बा इसेबो रायज्लायनो हाया आरो आंखौ इसेबांथ' गाज्रि मोनना नोङो साइस गैयैखाय गाज्रि मोनो न' नोङो आंखौ मिनिसोरां न' बे हायथुगालिया मा मोनबाय थायोलैथाय माखौ गाज्रि मोननो दे आंहा खामानि दङ होनदोंना दे दोनथ' थेवब्लाबो दसे टाइमथ' नोङो आंजों रायज्लायनो हायोना आंदि नोंखौ बेसे माबा आंदि नोंखौ नोंजों बेसेदि रायज्लायनो मोजां मोनो आंखौ साइस गैयै हायथुथुखायनो पात्ता होआ आरो नोङो मिनिसोरां मानो जेनेबा आं मानसि नङा नामा साइस गोनांबा नों आंजों रायज्लायगौमोन ना साइस गैया मा मानसि नङा आरो बिदि जेबो सानाखै आंहा खामानि दङ आरो माखौथ' मा रायज्लायबाय थानांगौ दे दाखालिल'सो रायज्लायदों जोङो दा लोगो नालाय लोगो बायदि थानांगौ आरो माखौथ' आरो रायज्लायबाय थानांगौ थेवब्लाबो साइस गोनांबा नोङो आंखौ खिजानिबा लागौमोनानो खोमा गार्लफ्रेन्ड बानायना दा साइस गैयैखाय साइसआथ' दंसाबो देनाय थेवब्लाबो एसे हाइथुना बिनि थाखायनो नों आंखौ बोरैबा खालामो आरो न' मा बुंबाय दङ आं बेफोरखौ जेबो सानाखै दे दोनथ' बे हायथुगालि अम्बिकियालाय आंखौ गोसोथोनो नागिरना माइलै माथो माबा गोसोथोनो नागिरनाय बायदिसो खालामो मा दोरखारनांदों दे आं बेजों रायज्लायबाय थानो माबा गार्लफ्रेन्ड नामा नोङो आंनि आरो नोङो साइसबाबो बेलेग खोथामोन बिबारि बाजि बायदि जानायमोनबालाय आं नोंखौ लागौमोन हाय थु साइस गैया भाइस गैया आंलाय नोंखौलाय मानो लालाबायनो बेनिख्रुइ माबा बिनोसै माबायासो साबसिनमोन लोगोआबाबो एसे बेलेग खोथामोन आं एसेबां साइस गैयै भाइस गैयैफोरजों रायज्लायनो बायोलै गार्लफ्रेन्ड बानायनायखौथ' बाद हो रायज्लायनोनो बायो आङो आरो मिसाखौनो लोगो बुंफ्लाबाय आरो आं एख'नि लोगो नङा आरो माबायदि सिख्ला साला नाम्बार बिना लांलायदों नोंजों थाफानाय लोगोआसो साइससिनमोन बियो फन हरबालाय बिजों रायज्लायनो हागौमोन आङो नाथाय नोंजों दै मा दोरखारनांदों आंनो बिबारि बाजै बायदिसो नांगौ नागिरगासिनोसो आङो बिबारि बाजै बायदि नाथाय आं मोनाखै गायदे बे मिनिसोराङा आंजों रायज्लायनो नागिरा नाथाय आं बेखौ बेसे मोजां मोनो मोथो जि हेन्डसामखा लावगागानो बाल आं एसेबां रायज्लायनो लुबैबा माबा फनखौनो दाननासो होबाय आं बिराद दुखु मोनबाय बे गायदे आं मा एसेबांबो साइस गैया नामा हो आं एसेबांबो साइस गैयि नङाथ' गायदे न' एसे हाइथु आरो एसेबांबो साइस गैयि नङा दे नंनायालाय तारमाने के गावबागाव पसन्द ना दा नोंखौ बियो पसन्द जायाखोमा बेनिखायनो नोंजों रायज्लायनो नागिरा ओमफ्राय नोङो बे रायज्लायनो नागिरै मानसिखौलाय मानो फन हरबाय थानांगौ दे अम्बिकि मानोना आइ लाइक इउ आं बेखौ जोबोद फसायो आङो मिनिसोरांखौ गोसोथोथारगोन बाल बेखौबो गोसोथोहोथारगोन हो नोङो बेखौ जबरदस्ति मोजां मोननो हायाब्रा अम्बिकि नों मानो बुजिया हायो मानो हाया आं बेखौ जबरदस्तिबाबो मोजां मोनथारगोन गायदे मानोना आंनो बेखौ नांथारगौ एसेबां हेन्डसाम लावगागानो बाल बिराद फसायो आं बेखौ बे मिनिसोरांखौ लावगाखौ आंनो नांथारगौ आइ लाभ इउ लावगा आङो लावगा नङा दे माथो आंखौसो नायनानै बुंबाय थाखो नोंलाय आइ लाभ इउ होननानै नङाबा आं माने बाथ्राखौसो बुंदों नोंखौ बुङाखै माबा गायदे नोंबो मिनिसोरां आइ लाभ इउ आंनो नोंखौ नांथारगौ नोंखौ जेरैखि जाया मानो आं नोंखौ आंनि खालामना लाथारगोन आंनि जिबन साथि खालामना लाथारगोन आङो आया नों मानो बेफोरबायदिब्रा अम्बिकि दैट रावखौबो बेफोरबायदि जबरदस्ति मोजां मोननाङा मिथिगौ ना हाजारबाबो उनाव नोङो सान्थि मोननाय नङा नों बेखौ मोनबाबो सिन्था नों गायदे दादि आङो दा मिनिसोरांखौ नांथारगौ आं बेखौ नागारनो हालाबा थोद असय्य साला नोङो नांगौ होनबानो मोनगोन नामा बिबो नोंखौ गोसोथोनांगोन नों हारसिं गोसोथोबा जागोन नामा नोङो माबा हारसिंनो फाग्लि बायदि जाबा जागोन नामा आंगि बायदि आं बेफोरखौ जेबो मिन्थिया जिखि जाया आंनो मिनिसोरां डार्लिंखौ नांथारगौ गायदे आंनो बानायना होब्रा माबा बुजाय बे मिनिसोरांखौ दि थोद बुजाय आङो बुजायबानोखि माबा नोंखौ बियो गोसोथोगोन नामा बिनिया गोसोआनो गैयाबा गोसोथोनाया मा बुजायनायजोंनो माबा हामो नामा गायदे नों मानो बेफोरबायदि ओरैनोबा आंहा न'आव रावबो गैया आं हाबा जानांसिगौ बिथिंजाय बैसोआबो आंना जाया नङा जाबाय 30 बोसोरानो जासिगोन नों मानो
एखे बेफोरबायदि जायो नामा सोरबा आरो मा थैनो ओंखारो बेलाय होमबालाय मानोथ' नोङो लोगो जानानै मानो बुजायना होआ माथो बुजायबा बियो लायोआनो नोंनि खोथाखौ आया मोजां मोनाखै बेफोरबायदि जायो आरो बुजायबानो लानाय दा बियो दे बायसिजां बुंबायानो दे बुजायबायानो दे ओमफ्राय नोंखौ लायाबा आं मा खालामनांगौ दे नों मा खालामगोन बेफोरो उनाव जाबाय थागोन जेखिजाया नोङो बेखौ बुजाय आंनि सिगाङावनो बुजायनांगोन नोङो नङाबा आं थैगोन गायदों हाबा जानांसिगोन आंनाव बेसे हारसिं थाबाय थानो बिमाबो गैया बिबाबो गैया आं बुजायनानै बानायना होथारनांगोन मिनिसोर आंजों नङाबा थैगोन आं आया बया बिपदाव खोख्लैबायलै आंखौ बियो आंलाय बोरै बानायना होनांगौ जाखौ दा बे मिनिसोर आंनो नांनायानो थाङाबा बे हायथुथुखौलाय मानो लानो बेलाय गुस्थुनियाखि बेफोरबायदि जायो आरो थै माबा माथा गरमसो मोनबायलै माबा थैनोसो ओंखारबाय माथो मा जाबावनो हे भगबान बेथो देमलाया सफैथारसिगोन बिथिंजाय फोजोंसारा फेग्लिजोबना दङ मा मोखांजों बियो नुजागोन दे लासिंसिंनो बे बिबारि होननाय सासे मानसिनि थाखायनो एसेबां बेफोरबायदि फाग्ला बायदि जालांबाय आङो एकदम सानबाबो साननोनो हाला बे सासे फिसालाखौ आं बोरै आं बुजायबावनो जेबो लाया बुजायबाबो बिमानि खोथाखौनो लाखाया आयं नै सफैबाय आङो ए आयं देमलाय सफैबाय दे मोजाङानो जाबाय दे आयं मायाव फैखो आयं नोङो आङो थम गारिजोंनो फैबाय आयं फोजोंसारालाय आयं मा खालामदों दङ उन्दुनानै आयं सिखारनो जायाखै नामा आयं आंखौ फैगोन होनना मोनथिदोंना मोनथियाखै बियो मोनथिनायालाय मोनथिदों आयं आं खिन्थादोंमोन नाथाय मानसियासो एसे फेदों आरो फेलायबाय आरो बियो जाम्बाया मानोथ' एथ' लोंग्रा जाखो बियो एसे खम खालायनांगौ र' आङो बेखौ लोंनाङा होननानै बादा होगोन र' आयं एसे बुजायनाय बेखौ आं बुजायबाबो लायाहाय ए देमलाय फैबाय नोङो आं सफैबाय दे मोजाङानो जाबाय दे सफैबायबालाय थाथ' आङो सग' फारसे थांना फैनि र' फोजोंसार देमलायजों एसे रायज्लायनो हाया देमलाया दासो फैदों मा बिलाय सगआव थांनो दायो थांनो हाया नामा आङो उनाव रायज्लायगोन दे आयै दा आंहा सम गैया आंहा लोगोफोरजों खामानि दङ मा खामानि दसे रायज्लाय देमलायजों आं साहा फुदुंहैनि दे देमलाय नोङो जिरायथ' आङो सगआव फारसे थांना फैनि फोजोंसार आङो मोनसे खोथा बुंनि दे नों गाज्रि मोननाङा मा खोथाबा बुं नोङो लोंनायखौ एसे खम खालामदो फोजोंसार नङाबा देहाया गाज्रि जालांगोन बिदि सानफ्रोमबो लोंबाय थानाया मोजां नङाना फोजोंसार माथो खालामबावनो आरो देमलाय आंखौ गाज्रि मोननाङा दे आङो लोङो नालाय आं लोङो बुंखागोन आं थगाया आं थगायना लोंखाया अयभास जालांबायलै देमलाय माथो बुंबावनो नों गावनिखौल' मानो सानो फोजोंसार नोंसा आइनि बागैबो एसे साननांगौ मिथिगौना बेसे दे दुखु मोनो बियो आयालाय बिदिनो रागा जोङो टेनसनलै आंहा देमलाय टेनसनजोंनो आं बिदि जालांबाय मानसिया नोंनि टेनसनखौबो बुजि मोनो आङो फोजोंसार आरो मा टेनसन बेखौबो मिथिगौ मालाय बिहा हौवाजों संसार जागासिनो मोजाङैनो नोङो थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानैनो बिदि टेनसन खालामबाय थाबा नोंहा इयुनाव मा जागोन दे इयुननि खोथाबो एसे सान नोङो फोजोंसार जा जालांबाय बेखौ मोनसे गाज्रि सिमां होननानै सानना लादो नोङो फोजोंसार नोङो एसे सोलायदो फोजोंसार नोंथ' मिथिखागौ आङो नोंखौ मोजां मोनो होननानै नाथाय आं नोंखौ मोजां मोना देमलाय सरि आं सैथोखौनो बुंगोन आं नोंखौ मोजां मोना आइ एम सरि नाथाय मानो फोजोंसार नों आंखौ मानो मोजां मोननो हाया आंखौ नुनायाव एथ' गाज्रि नुयोना नोङो नुनाय नुयिजों खोथा गैयालै देमलाय आं बुंला आं बुंथ'ला आं थांसै नों थाथ' जथ' फोजोंसार नोङो बै बिबारिखौ दाबो बावनो हायाखै ना मायो बावनो हाबाबो हायाबाबो थेवब्लाबो आंनो रावखौबो नाङा बे जिउआव नांला रावखौबो देमलाय नोङो गुबुनखौ माथा मारिदो आंखौ माथा मारि नाङा नों आलासि जानो फैदों आलासि जा थेवब्लाबो आंखौ नोङो जेबो साननाङा बयफ्रेन्ड सानना लानाङा मा बायसि बे फोजोंसारा थारैनो बिबारिखौनो बावनो हाला बेयो दाबो
मालाय बिहा फिसाइजों रुजु रुमै संसार जागासिनो बिहा नै बेयाव फेनानै फेग्लिनानै टेनसनावनो मायबा मायबि जानानै दं मानसियानो बे हायथु गालिखौ आं हालालै बारा बादानो ब्लक खालामना दोनगारगारगोन धै मा एसेबां डिस्टार्ब होयोलै बे फाग्लि जामारबाय नामा इयो हायथु गालिया साला हौवा मोननो रोङिया आंखौनो मा मोनबाय दङ बियो साला मिनिसोरां सोरनि फन फैगासिनो रिसिभ खालामनो हाया ओइ साला माबा सासे सिख्लाया आंनि नाम्बार लादोंमोनलै हायथु साइस गैया फाइस गैया माबा दा फन हरबाय थायो माबा आंखौ गोसोथोनो नागिरदों बियो आंनो बेखौ नाङालै बाजै मानो गोसोथोदो हायथुबानो गोसोथोनो हाया नामा माखौथ' एसेबां साइस नांलायगौ मोजां बान जायोना बाजै आंनो नोंनि बायसिसो नांगौलै नोंनि बायसिसो सासे सिख्ला नागिरगासिनो आं बाजै नोंखौथ' मोनासैयानो मानो बेफोरबायदि मिनिसोरां हा आंनिख्रुइ बेसेबा मोजां मोजां सिख्लाफोर दंबावो मिथिबाय नै नुदोंना बाजै बे हायथुगारिया बेसे फन हरबाय थायो आं बाबायलै बारा बादानो ब्लकसो खालामना दोनगारगारगोन आङो लाजि मोनगोन दुखु मोनगोन होननासो खालामाखै सिख्ला मानसिखाय जबरदस्ति आं बेखौ मोजांखौनो मोना मानो जबरदस्ति खालामबाय थानांगौ देनाय बे हायथुगारिया साला बिराद डिस्टार्ब मोनबायलै आं बाजै बे सासे मानसिखौ आं दसे थाना ब्लकखौनो खालामसै दासो गावगायजों जानायखाय नोङो बुजि मोनदों सानसे समाव माथो नोङो आंखौ न'आव थानो सान्थि होआखैमोन हा आंखौ बेसेदि जबरदस्ति खालामदोंमोन नोङो दा सोरबा सिख्लाया नोंखौ फन खालामनायखौनो नों डिस्टार्ब मोनदों नोंनि खोथाया आलादालै बाजै नों मानसियानो आलादाखा नायनोबो मोजां महर दं गुन दं गासिबो दंजोबो नाथाय बे सिख्लानियावथ' जेबोआनो गैया ना महर दङ ना गुनानो दङ हायथुथु सोरबाखि सासे सेंग्रा मानसिखौ बेफोरबायदि सिगां गोसोथोनो नागिरो बेबो जबरदस्तियै आंनि खोथायालाय मा आलादा जाखो बयबो एखे आरो बयबो समान नोंखौ मालाबा समाव ओरैबायदि रागा जोङो आङो मिनिसोरां रागा जोंनालाय मा जानो बाजै दा नोंदि ओरैबायदि समायना ना बेनिखायनो माने गोसोआ आंना बोरैबा जाफ्लाङोमोन आरो दाथ' नंलाना थेवब्लाबो आंनो नोंनि बायदिसो नांगौमोनलै बाजै दा अबाव मोनबावनो नोंहाथ' बिनानावबो गैया दङ सासे बिबो हाबा जाबाय थेवब्लाबो महरा नोंसिना गोरोबा बाजैलै आंनो सासे नागिरना होदो नोंनि बायदि सेम टु सेम गावबा गाव नागिरना ला गावबा गाव माने दा आंनो एकदम सेम टु सेम नोंनि बायदिसो नांगौमोन दा नै आंनो जाय फन हरबाय थादोंना बिसिनि आखलानो मोजां नंखाया माने नुनायावबो गाज्रि आखलाबो गाज्रि हायथुथु थै नों जेनेबा बोरै मिन्थिगौ दे बिनि आखला गाज्रि होननानै नोङो बिनि बागै जेबोखौनो मिन्थिया डाइरेक्ट सिख्ला मानसिखौ बेफोरबायदि आखल गाज्रि होनना बुंनाङा ना मिनिसोरां मोजांबो जानो हागौ नुवाखै नोंखौ सिं जालायनानै फन हरबाय थादों ला नों बेखौनो मिथिबाय जाय मानसिया नोंखौ मोजां मोनो बेखौसो मोजां मोननांगौ मिथिबाय जाय मानसिखौ नों मोजां मोनो बेखौ मोजां मोनना लाब गैया लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे माने मार गगा मोनदों लोमजादोंमोन दाखालिनिफ्रायनो लोमजागासिनो आङो ओमफ्राय मुलि जाबाबो हामाखै आरोना एकदम मार खस्थ' मोनगासिनो प्रब्लेमानो जोबा मोनसे प्रब्लेमा सल्भ जाबाथाय आरो मोनसे प्रब्लेम जाना होयो मा बुंबावनो लोगोफोर दिनै बेखिनिखौनो नायथ' आरोना नोंथांमोना आंनि माथोआवनो बुजि मोनखादों खोमा आंखौ गगा मोनदों होननानै दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय नेक्स्ट एपिसोडखौ एसे गोलावै लाबोनो नाजागोन आरोना लोगोफोर जुदि लोमजानाया हामोबा आङो मुलि जाना होनासो एसे खर'खौ मोजां मोनदों थेवब्लाबो साबाय थादोंआनो गुदुं ओमफ्राय गुजुबायबो दङ ओमफ्राय लोगोफोर आं निउ स्ट'रि लाबोगासिनो आरोना बे चेनेलाव नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय थाबैनो आङो गोदान स्ट'रि लाबोनोसै आरोना आङो बानायनो सानदोंमोन नाथाय लोमजाना होनानै बानायनो हायासै आरोना दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ